आङो गिबियाव सिफुं हारिमु आफादनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम गाहाम हामलायनायखौ बावदों। दिनै बिथांमोनहा नैबे रौमारियाव 10थि गायसननाय सान बिथांमोना फालिदों। बिथांमोना 10 बोसोर जाबाय, 10 बोसोर जाबाय बे हारिमु आफादखौ दैदेनबोनाया। सिफुं हारिमु आफादा मोनसे एखुथा बिथांमोना आखुथाय दं। बिथांमोननि जे हारिमुनि बागै खामानि मावनाय, बे हिन्जावसाफ्रानो खाम जथा सिफुं दामो, हिन्जावसाफ्रानो मोसायो आरो हिन्जावसाफोरनि जे मोनसे रल बेयो मोनसे बाख्नायथाव जादों। आरो जोंनि बादि समाजाव जे हिन्जावसाफोर सिफुं दामनाय, हिन्जावसाफोर खाम दामनायखौ एसे दस्रा नोजोरजों नायोमोन, खिन्थु दिनै सिफुं हारिमु आफादा बेखौ गोदान नोजोरजों जोंनि समाजाव नायनो फोरोंदों आरो बेखौ दिनै जोंनि समाजावबो गनायथिबाय। जोंनि समाजल' नङा, बर' समाजल' नङा, दिनै आसाम नाङैनो जोंनि भारत नाङैनो बे सिफुं हारिमु आफादनि जे मोनसे हारिमु दिन्थिफुंनाय बे पपुलार जाबाय, खोब बयजोंबो बरायजाबाय, खोब गोजोनथाव बाथ्रा। आरो आं मिजिंथिदों बे सिफुं हारिमु आफादा आरोबाव दावगालांनो हाथों। दिनैहाय बिथांमोना गोबां जायगा मोनसे कालचारेल सेन्टार खुलिबाय, मोनसे आफादखौ आरो फेहेरबाय आरो सिफुं दामनाय, खाम जथा दामनाय बेखौबो फोरोंदों, मोसानोबो फोरोंदों। जे मोनसे हारिमु बिथिङाव बिथांमोना गोदान मोनसे संग्राम लाबोदों आरो बे जोंनि समाजनि थाखाय जाखांबोनाय सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय खोब गोनां। दिनै स्कुलावबो बिथांमोना फोरोंनायनि थांखि लादों। दा स्कुलाव जुदि जों हारिमुखौ सोफायोबा सोलोंथाइजों लोगोसे आरो गेलेनायखौ जुदि लांफायोबा समाजा गोग्गो जागोन, सोलोंथाइयाबो मोजां जालांगोन, हारिमुनि गेजेरजों मोनसे डिसिप्लिन मोनसे समाज जागोन। बे सिन्थाफ्रा खोब मोजां आरो सिफुं हारिमु आफादनि बे नाजानाया जाफुंसारबायबो आरो बेखौ समाजा बरायगोन। आरो बे बागै जोंनि सरकाराबो मोजां सिन्था खालामनांगौनि बिथिं दङ। आं बेखौ सरकार लेभेलाव रायलायगोन जे बोरैबा जोङो हारिमु बिथिंखौबो जोङो सोलोंथाइनि गेजेरजों स्कुलफ्राव जोङो बेखौ दामनाय देनाय फोरोंनाय, दिनै मोसानाय फोरोंनाय बेखौ जों बोरैबा लांनो हायो नामा, बे बागैबो जोङो सिन्थाखौ खालामनाय जागोन। दा आं खोब गोजोननाय मोनदों दिनैहाय सिफुं हारिमु आफादनि बेबायदि मोनसे खामानि मावनायखौ। इसोरनि खाथियाव आं आर'ज गाबदों जे सिफुं हारिमु आफादनि जे हारिमु बिथिङाव जे मोनसे सोमावसारनाय लाबोदों बे जाफुंसारथों। जोंनि बर'नि माखासे जानायनिफ्राय लानानै हारिमु माखासे दामजुफोरखौ बे बाथ्राया सैथो बाथ्रा जे बर'नि जे हारिमु आरो बर'नि जानाय लोंनाय, बे जिहेथु जोङो बेखौ बर' माहारियानो बाहायो, बर' माहारियानो बेखौ प्रडाक्सनखौ खालामो। हमनानै लादो दख'नाखौ बुहुमनि खुनु जायगायाव रावबो गाना, रावबो बेखौ दाया, बर'फ्रानो दायो। दा दिनैहाय बेनि जे रिगि रिगां जे आगर बुहुमनि मानसिफ्रा दिनै नुनो हमदों। दा बे दख'नाखौ बर'फोरनि होननानै बुंनो थाखाय मोनसे